Good morning सोनाफोर मर्निं ब्लगखौ स्टार्ट खालामलायबाय आरो ना बयखौबो आंनि गोदान भिडिअ बराय हरलायबाय आसा खालामो दिनै बादि भिडिअखौ जोबजासिम नालांगोन होननानै थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांसैलाय आरो ना सोनाफोर सनाया सिखाराखै जोंना दाबो नै टाइमा दा 7ता 4 जाबाय आरो ना टाइमा ओमफ्राय फिसाजोआ स्कुलाव थांनो ओंखारबाय आंनानै ओमफ्राय ब्रेकफास्ट खालामनानै थांसै आरो ना जोंबो थांफागोन दिनै फुङावनो खामानि जोबस्रांजोबनायखाय थांफानो नागिरदों आरो ना जोंबो थाङैया गोबावथारसै फिसाजोआ ओंखारनो लुबैयो फुङाव उन्दैया ओमफ्राय फोजाना लांसै आरो ना दसे थानानै साहा लोंग्रोनानै लानोसै फुजा होखांखाबाय नालाय ओमफ्राय दा साहा लोंसै आरो ना आरामनो थ' नायलां सनाफोर दिनैबो अननानै भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा नायनो मोजां मोनो अननानै आंनि ब्लग्सफोरखौ दसेबाबो टाइम होनानै नायलांदोलाय आरो ना नै साहा फुदुंगासिनो दं आङो नै गुमैया मोखां सुदों नोंसिनिया दिनै थाब गगोन दिनै फुल क्लास नङा आरो ना हाफ क्लास जागोन बिमा फिसा साहा लोंसै जोंहा नै बिफाया दाबो मोखां सुखाङाखै 11:15 गगोन आरो ना दिनै 11:15 गगोन दिनै ओंखायनो बेखौल' जानो थांसै नै आरो टिफिन लांखागोन नालाय ओंखायनो भिडिअखौनो बानायाखै ओंखारबाय जोङो स्कुलाव थांनो साहा लोंखांनानै गोलैगोन थांनोसै टाइमाबो 7:30 जाबाय सान्दुङाबो बिराद फुंनिफ्रायनो गोसाथार मामि दोनलांफागोनखौ सिस्टार नामा मामि दोनलांफागोनखौ सिस्टार बिमाजों दोनलां दाउ जाग्रा नालाय बिमा थांबाल' बिमा थांनो नागिरनायखाय दिनै खुसिथार आरो ना मालाय अमा सावनाय जायोनो जोंना दैजिया अमा सावनाय जानो बिगासिनो दाख्लैनिफ्रायनो समानो मिलायाखै अमा सावनाय जानो दिनै सावनानै होथारनोसै 11:15 गखागोन नालाय लाफानानै सावनानै होनोसै जोंनि गामिनि ब्रह्म मन्दिर जैग होयो बाहाय स्कुल सफैबाय माबा मेथाइ लाबावनो नै फैदो खोन्थादो आन्टिनो 20 फैदो सुदो बेगौ होदो बाय थांदो हाफैया थांबाय जोंबो थांफिनसै अमा लांनो अमा सावनाय जानो बिगासिनो दं सोर मानसि गिदिरबा ओइ अमाया होननानै थांथारबाय अमायानो मोजां नङा बिनिया खोदोमफोरियाव नायनोसै मोजां गैया मोनसेबो अमायानो नोबो एसे लादो पासस'नि लानोसै फोराननोबो बेखौ नांला मोदोमफोरदो बेखौ नांला मोदोम हरदो एबार मोदोमल' एसे केजिनि बारा जागोन
न'आव सफैफिनबाय अमा बेदरखौ रुनानै फोरानसै एबार ओंखाम ओंख्रि संसैलाय जाबाय ना अमाखौ रुनानै लाबाय नै फोराननो थाखाय फै गाबलायबाय सासेया जाबाय दहायनो गोदौखादों माखासे सावनोसै माखासे फोरानसै फिसाजो फैबासो सावगोन गुदुं गुदुं सावनानै जाहोनोसै नायबाय गिदिर गिदिरखौ सावनोसै सान्दुङा जा गोसाथार दसे सनाखौ फुथुनायानो दो थांफ्लांदों अमा बेदर फोरानखांनानै फिसाजोखौ लायनो थांबाय बिफाया एबार माबानोसै आङो मा होनोलाय अमा बेदर सावनोसै बानलु गोरानसो होगोन बानलु गोरान मालाया अर जरायबाय नालाय गावहा माबा फैबाय अराबो दसेनो जोङो दसेनो जोङा अरखियावसो होनो मोननांगौ गोसोमसो जासिगोन बे एसे खस्थ' सावनानै जानायाबो बे जाजालाथ' बालायाव लरायबाय बिनिफ्राय लेथ्रासिनखौनो जायो नोंबो रोङा आंबो रोङा जोंनि संसार जुलिनि उनावसो रोंहैखागोन बे गोबाय देरायाव नोंबो थागोन उखुम नायदाव सानैजों गाबलायबाय मा बेखौ दैयाव सुना लाबालाय ओइ दाहो गोसोम ओंखारदोंमोन नै सान्दुं गोसाजों अराव थानायजों गरमानो मा खस्थ'थारहाय बेफोरखौबो मा जानो लुबैयो फिसाफ्रानो सावलाहाय बेखौ न' सिङावसो गेसावसो सावहैनोसै आङो बानलु गोरानखौ हानाय नङा बिदि सान्दुङाव अयथासार खस्थ' सावखांबाय अमाखौ लागायखांबायबो ओमफ्राय आरो बानलुआव थाइनैल' होदोंमोन नालाय फिसाजोआ बिफाया बारा बानलु जायानो दिनै ओंखायनो इसिनिखौ थाइनै होनानै लागायनानै हरबाय एबार आं होदेरबावनोसै नै एसेबाव गरमथार नारजि लाबोफादों नै आइ हटेलनिफ्राय नारजि अमा बेदर आंहाथ' बानलु नङाबानो खहाबखाया नालाय बानलु गोरानसो होबाय आं बानलु गोथाङा बोरैबा मुलि मोनामबाय थादों ओंखायनो फिसा हाफ्लेबाय जाबाय फिफा फिसाबाया जाबाय आंबो जाबाय नारजि आइ हटेलनि लुबैना दे सनाफोर बरिया 맛이 गोथाव मामि आसारा मानो लांफैयासै
Ăn một cái. Ăn lên vào đơn đã ăn lên. Ăn được. Không ăn vào ăn được. Không ăn. Mà. Biết tôi ăn không? Ăn năng lại bây giờ. Ba cái đây. Cứ khá bên ngoài mới ăn thành. Dạ không đâu. Được mà thôi. Mà xay mì lù lấy này.